खाजानि ताखुकताय बुखुकसं फायदि तिनि ओ भिडिअनि बिसिंथि खालायै नायलायानो जों समाय गोजाम बिजाबो नायखांखाय नुगै मानो साकनि हाव तंतुतै गबुनि बसंबाय नायखलै तुइ दुनजागै साटक पिटक खालायजाक माने आ साटक पिटक खालायजाक नायरक साबुनै थानि खरक बमै सुरिका साबुनो खुलुमखा साबुनै थानि खायरक मा सानै कापखा फायदिसों ओ भिडिअनि बिसिंथि नायलायानो ओ सुब्रायं जिनि साकाओ बोसोर तामु कलायखा नायसिदि जिनि लासिमा सिनचारक न नायसिदि जिनि मान बान्तारक बरक सिनिया रकसे ओंसेवो जिनि न हुक रखे फात्रा रकने ओंखा समाय गोजाम बिजाब कापसिमां चैप्टार 5 verses 1 and 2 एरें जों मकल लगै नासिगै तंगै मकल रुवायखा जोंनो मोथांगै मानिया आबोतै दफारंनोसो जों नासिक लाइमां दंगो समाय गोजाम बिजाब कापसिमां चैप्टार 4 verses 17